एक्शन डिबिनि जेंनाखौ हाग्रामा महिलारि सारा गावनि गोसो गोरबोजों भारत सरकारनि खाथियाव रिक्वेस्ट खालामदोंमोन रायजो राजाफोरनि खाथियाव जेरै बिलटिनि कर्टआव बिलटिफोरनि केसा जोबस्रांदों बेबायदि एक्शन डिबिफोरनि केसा जोबस्रांनांगौ जोबथेसालियाव थानाय गासैबो सिनियर जुनियर उदां जानांगौ थांनानै थानायाव मा नांगौ बिनि सायाव भारत सरकारनि खाथियाव रिक्वेस्ट खालामदोंमोन दिनैनि समाव जेरै हाग्रामा महिलारि सारा भारत सरकारनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव जेरै रिक्वेस्ट खालामदों आसामनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव रिक्वेस्ट खालामदों बेबायदि रायजो राजाफोरनि गेजेराव एक्शन डिबिनि जानानै प्रमोद बरुवा हागोन ना हाया। साथ मेरा एक रिक्वेस्ट है एनडीपी लोग आज चुक्ति क्या है उन लोग का रिहैबिलिटेशन भी जल्दी हो जाओ और पहले बीएलटी लोग का जो केस था वो जो सिस्टम से केस हाइनास हो नॉन हाइनास हो खत्म हो गया हमारा तो एनडीपी का भी ऐसे ही हो जाओ एनडीपी का भी ऐसे ही होना चाहिए हाइनास हो नॉन हाइनास हो हमारा एक रिक्वेस्ट है फेरेंगाखौ बिटिसि मानुই নহয় ये কি বিটিসির কথা কই আছে যেটো 2008 তে আইছে 2008 তে আইছে যে বইরাগতো फेरेंगा কথা কি কইছে কোয়ানা মত গুরুত্ব নিদি हाग्रामा महिलारि सारनि बुंनाया सैथोबा फेरेंगाया 2008 आवसो हाबफैदों 2008 नि सिगांबो जानो हागौ नाथाय जों माखासे रायजो राजाफोरनिफ्राय खोनानो मोननाय मथे बिटिसि बिटिआरआव फैनानै फोरोंगिरि मावफैदोंमोन फोरोंगिरि मावनाय टाइमावथ' समाजनि जेंनाखौ अबेबा गामियाव लामा अबेबा गामियाव दालां अबेबा फरायसाफोरनि जेंनानि थाखाय बर' न'खरफोरनि जेंनानि माखासे जेंनानि न'खरफ्राव मालाबा समाव थांनानै मोजां गाज्रि सावरायनायनि टाइमखौ मोनदोंना आरो जेब्ला एनडीपी आफादाव हाबदों बर'नि माखासे जेंनाखौ सुस्रांनो होननानै बेबायदि समाव जों खोनानो मोनो आरो ससियेल मिडियायाव नुयो म्यानमाराव थानानै गावनि मावनो गोनां खामानिखौ म्यानमारावनो मावनानै फोजोबबोयो आरो एनडीपीनि केडारफोरनिफ्राय जों खोनानो मोनो म्यानमाराव थानानैनो गावनि मावनो गोनां खामानिखौ मावनानै फैयो जायफोर एनडीपीनि सिनियर जुनियर केडारफ्रा बर' गामियाव थानानै बर'नि जेंनाखौ जायफोर सान हर थानानै जेरै मालाबा समाव सोरनिबा न'आव ओंखाम जानो होननानै थाङोबा सोरनिबा न'खराव माइरं गैया सोरनिबा न'खराव मालाबा दै लोंनो होननानै हाबो बेबायदि न'खराव बेमार सेमार जानानै मोजां ट्रिटमेन्ट लानो हाया नंखाय दायाव सोरनिबा न'खरा गावथार जानाय सोरनिबा न'आव थाङोबा मालाबा गाबगु खुगु आलाय सिलाय सोरजोंबा जिनाहारि खालायजानाय बेबायदि न'खराव फेरेंगाया दिनैसिम बर'नि जायफोर खैफोद न'खराव पुलिसफोरजों गावथार जानाय न'खरफ्राव आलाय सिलाय बेबायदि न'खराव साइकेल लानानै बेरायनाय रेकर्ड दं नामा सोरनिबा न'खराव जायफोर नंखाय दायाव गावथार जानाय सोरनिबा न'खराव हाबनानै मोजां गाज्रि खबर लानाय रेकर्ड दं नामा दिनै जों नुयो ससियेल मिडियायाव दामि दामि गारि लानानै बेरायनाय आरो भिडिअनि फुटेजफ्राव नायोबा दामि दामि सियाराव जिरायनानै दामि दामि गामसा गाननानै दामि दामि माखासे लंपेन्ट गस्ला ससमा गाननानै बेरायनाय जों नुयो बिनि थाखाय बिटिसि बिटिआरनि खामानि मावनो गोनां खामानिखौ सानो हाग्रामा महिलारि सारनि बुंनायाबो खोथाया सैथो जाय मानसिया गावनि जोनोम जायगायाव आरो जाय गावनि गामियाव गावनि जेंनाखौ साबसिनै बुजियो जायफ्रा गावनि ओनसोलनि जेंनाखौ साबसिनै बुजियो जोंथ' खोनानो मोननाय मथे फेरेंगा सारा धेमाजिनि सिमोनसापुरि सिलेखागुरियावबो रायजो जाबोदों अरुणाचलावबो रायजो जाबोदों जायफोर सिथाय जोनोम जायगायाव जायफोर गावनि गामिखौ साबसिन हामसिन मोनथियो बा बुजियो दिनै सानसे गाबोन सानसे बैहाय समफोर बैहाय माखासे खामानि मावनो थाखाय एसे जेंनाया ओंखारो जाय मानसिया दिदोमै गावनि गामियाव गावनि जोनोम जायगायाव थायो साबसिन बर'नि जेंनाखौ साबसिन गावनि गामिनि जेंनाखौ ओनसोलनि जेंनाखौ बुजियो बेबायदि मानसियासो खामानि मावनो थाखाय
आगान सुरोबा ओनसोलनि बा समाजनि साबसिन जायो होननानै हाग्रामा महिलारि सारनि खुगानिफ्राय हमदांनो हायो। मोनसे गभर्नमेन्ट नटिफिकेसन फैगोन, नटिफिकेसन फैबानो जोंनि जि माबाया बिटिसिआ ओजों सिमलगुरिनि मोनस्निथा गामिखौ दाजाबदेरनानै दाजानाय जासिगोन। बे कनफार्म, खिन्थु मोनसे लिगेल नटिफिकेसननि गोनांथि दं। सिखावनि सालाया खान्दा, जाय प्रमद बर'नि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोना बिटिसि होननानै बुंबा, बिटिसि एकर्ड होननानै बुङोबा ओरैबायदि रागा जोङो। सान हर बिटिआर एकर्ड जेरैबायदि मोजां खामानि मावदों प्रमद बर'आ, जायफोर गोहो खुंथायाव दं मोजां मावदों, बयबो सारमोनखौ गोजोननाय होनांगौ, थेंकिउ होनांगौ, एस होननांगौ। बिथांमोना जोबोद मोजां मोनो। जेरै बिटिआरनि सिमाया गुफुर हालामनि सिमलगुरिसिम जानांगौ होननांगौ खोथाया दिनै सिखावनि सालाया खान्दा। बिथांमोननि माखासे सालाया खान्दा जानानै फैगासिनो। जेरैबायदि जाय लिडारा दिनै फेरेंगाया बिटिआर बुंनांगौआ बिटिसि, प्रमद बर'आथ' जोबोद रागा जोंबाय फेरेंगाखौ। जाय दिनै जों नुदों बिथांमोननि गोहो खुंथायाव थानाय ससियेल मिडियायाव सोर साबसिन बुंनो हायो, बिथांमोना गावजों गाव प्रमद बर'आ आंखौ साबसिन बुंनो हायोबा आंखौ बांसिन फोथायगोन, आंखौ बांसिन अनगोन। बेबायदि बिथांमोननि माखासे दानि बिटिआर सरकारनि गोहो खुंथायाव थानाय गावजों गाव माखासे ससियेल मिडियाखौ लेंहरनानै आं साबसिन बुंनो बेबायदि गावजों गाव माखासे सिलायलायो। आंनि बुंनाया साबसिन जाबाय नामा, आंनि बुंनाया रायजो राजाफ्रा बांसिनै खोनासंदों नामा, बेबायदि बिथांमोना गावजों गाव माखासे नारा नाथा। दिनै सिखावनि सालाया खान्दा, रायजो राजाफ्रा दिनै प्रमान मोनबाय। बिटिआर होनाबानो प्रमद बर'आ रागा जोङो। जायफोर गोहो खुंथायाव थानाय, जायफोर गेदेरमा दैदेनगिरिफ्रा दिनै जायफोर बिथांमोनखौ मोजां मोनग्रा बिटिआर एकर्डआ मोजांथार होनाबानो दुखु मोनो। दिनै गुफुर हालामनि सिमलगुरि हालामसिम बिटिआरनि सिमाया जानांगौ होननानै, बिटिआर सिमाया जानांगौ होननानै बुंनांगौआ बिटिसि होननानै बुंबाय। जोबोद दुखु मोनबाय प्रमद बर'आ फेरेंगानि सायाव। 2008 मायथाइयाव फैदोंना 2003 मायथाइयाव फैदोंना बिनि सिगाङाव फैदों। बिटिसि सृष्टिनि सिगांनो आं दङना, बिटिनि सृष्टियानो जुदि हाग्रामानि सृष्टि बा हाग्रामानि जोनोमनि सिगांनो आंनो दंफैयो होननानै आं फोरमान होनो हायो। माखौ लाजिखो फेरेंगा सार? नोंसोरनो पावाराव दं, नोंसोरनो सालायगासिनो दं, नोंसोरनो गोसो बायदि मावनो हायो, मानो लाजिदों? एसेबां लाजिदोंबा, हाग्रामा महिलारि सारनि बुंनायखौ एसेबां लाजिदोंबा मानो बिबानखौ लानानै दं? नोंसोर दिनै बुङोबा लाजियो। जायफोर एक्सएनडिपिनि बा रायजो राजाफ्रा मोजां गाज्रि सावरायनो थाङोबा टाइम होनो हाया। माखासे रायजो राजाफोरनि बुंनाय, एक्सएनडिपिफोरनि बुंनाय, गुबुन माखासे पार्टिनि बुंनाय नोंसोरो हजम खालायनांगोन। जोंबो बुंगोन, समाजाबो बुंगोन, सोरबा बिपि पार्टिया बुंगोन। नोंसोरो मोजां मावदों होननानै बुंबा गाबोन नोंसोरो अलसिया जागोन। बिनि थाखाय नोंसोरखौ बुंनो गोनां जायो। नोंसोरनो पावाराव दं, नोंसोरनो गोसोबायदि मावनो हायो, मानो थाखाय लाजिदों? इसिबां लाजिदोंबा नों धेमाजियाव थांनानै सिलेखागुरियाव रायजो जाहैफिन, अरुणाचल पासिघाटआव थांनानै रायजो जाहैफिन, नङाबा बिटिसि बिटिआरनि बाहेरायाव थांनानै मोजां रायजो जाहैफिन। इसिबां लाजिदोंबा नोंसिनि मावनांगौ खामानिया सान हर समाजनि माखासे जेंनाखौ बा एक्सएनडिपिनि खामानि मावनो गोनां खामानिफोरखौ मावनांगौ। एक्सएनडिपिनि जेंना होननानै बुंबा थांनांगौ, लेंहरनांगौ। समाजनि माखासे जेंना होननानै बुङोबा थांनांगौ, लेंहरनांगौ। नाथाय रायजो राजाफ्रा फैयोबा नोंसोर सम होनो हाया, एक्सएनडिपिफ्रा फैयोबा सम होनो हाया। नाथाय ससियेल मिडियायाव माखासे कुइसन एन्सार होनो सम मोनो। मानो? नोंसिनि खामानि मावनो गोनां खामानिफ्रा सोरबाफोर सोमखारिनायखौ नोंसोरो खोनासंनानै समाजनि खामानि, एक्सएनडिपिनि खामानि मावखानांगोन। बिपिएफनि माखासे बुंनाय, जोंनि बुंनाय, गुबुन समाजनि बुंनायखौ नोंसोरो खोनासंनानै खामानिखौ मावखानांगोन। दिनै बोरै सम मोनो? सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्ड नङाबाथ' काउन्सिलाव साख्रि होनो हाया। मानोना बेवहाय नटिफिकेसना जों होनांगोन, बिनि उनाव जोङो इन्टारभिउ बानायनांगोन सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्डनि थ्रुयैनो। बिनि उनाव इन्टारभिउनि गेजेरजों जायफ्रा देरहासार जानो हानाय बिथांमोनखौसो जों सिलेक्ट खालामनानै साख्रि होनांगोन। साख्रिनि जेंना सान हर
दिनैसिम नेनानै दं। आबसुनि समाव सारनायाव बाहागो लाग्रा रायजो राजाफोरनि गेजेराव आरो बर' सेंग्रा सिख्ला XNDP सान हर नेनानै दं। बिटिआर सक्तियाव थानाय बायदि बुंनाय मथे दिनैसिम सान हर नेनानै दं। बिनि थाखायनो आं खावलायहरो फेरेंगा सारखौ, दिनैसिम साख्रिनि जेंना, जेब्ला बिटिसिनि BTC एकर्डखौ गेदेरमा रायजो राजा आरो बिल्टिफ्रा एकर्ड खालायदों, अब्ला एक्स बिल्टिफ्रा गावसिनि गोहो खुंथायाव थायैनि सिगां, पावाराव थायैनि सिगां साख्रियाव जों बांसिनै मोननायखौ खोनादों आरो नुबोदों। बिनि थाखायनो आं खावलायहरो फेरेंगाखौ, जेरै एक्स बिल्टिफ्रा साख्रियाव बा एक्स बिल्टिफोरनि केसा बोरै जोबस्रांनाय बेफोरखौ एसे हाग्रामा महिलारि सारनि खाथियाव थांनानै, खाम्फानि खाथियाव थांनानै, जायफोर BPF पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खाथियाव थांनानै एसे सोलोंजा। मानो होनोबा बिल्टिनि केसा बोरै जोबखो आरो गावसिनि गोहो खुंथायाव जिरायनि सिगां साख्रिया बोरै जाखो, माबायदि दिल्लीयाव एकर्ड खालायनायमोन, बिल्टिया माबायदि एकर्ड खालायनानै लाबोनायमोन, बेफोरखौ एसे सोलोंजा आरो माब्रै गावसिनि एक्स बिल्टिफोरखौ आरो बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ, रायजो राजाफोरखौ बोरै साख्रियाव सोनानै होनो हानाय लामा फैनायमोन, बेफोरखौ एसे सोलोंजा। बिनि थाखायनो आं फेरेंगाव खावलायहरो, हाग्रामानि खाथियाव थांनानै उपेन नङाबाबो नोंनि केपासिटि बायदि माखासे सिक्रेटलि थांनानै गुबुन गुबुन जायगायाव थांनानै एसे सोलोंजा। बिल्टिनि एकर्डआ बोरै जानायमोन, बिल्टिफ्रा बोरै साख्रिखौ मोननायमोन, बिल्टिनि केसा बोरै जोबस्रांनायमोन, बेबायदिखौ एसे थांनानै सोलोंजा। गभर्नमेन्ट साख्रिखौल' साख्रि होना, दा जोंहा गोबां कम्पानिफोर फैगासिनो दङ। बरिया फेरेंगा सार, जेब्ला NDP आफादाव दंमोन, गुबुन गुबुन हादरनि मानसिखौ लोगो मोननानै जेब्ला सोङो नोंथाङा मा मावो, गभर्नमेन्ट साखरि, गभर्नमेन्ट जब मावो होननानै बुङोबा खाथियावनो थाया। बिथांमोना जायफोर फरेनार, बिथांमोना गावनो कम्पानि मालिक, गावनो खेथि बाथि मावनानै गावनो बेफार फालांगि मावो, बिदिखौसो सासे गेदेरमा होननानै गनायो। थिग बेबायदिसो आं फेरेंगा सारनि बुंनायखौ हमदांनो हाबाय। साख्रि मावो होननानै बुङोबा गुबुन गुबुन माखासे फरेनार सिख्लाफ्रा गोसो थोआ। गावनो इन्डास्ट्रि मालिक, गावनो खेथि बाथि मावनानै बेफार फालांगि मावो होननानै बुङोबा माखासे फरेनार सिख्लाफ्रा खाथियाव साफियो। थिग बेबायदि साख्रियाल होननानै बुङोबा जायफोर फरेनार सिख्लाफोरनि माखासे जानाय लोंनाय देलायनायनि माखासे लाक्जारिसखौ होनो हाया होननानै बिथांमोना साख्रियालफोरनि खाथियाव साफिया। जायफोर गावनो खेथि बाथि मावनानै गावनो माखासे कम्पानि मालिक, बेबायदि मानसियासो फरेनार सिख्लाफोरनि थाखाय माखासे लाक्जारिस बेबायदि होनो हायो होननानै, जायफोर गावनो खेथि बाथि मावनानै गावनो माखासे कम्पानि खुलिनानै गावनो गिदिर गिदिर इन्डास्ट्रि खालायनानै बेबायदिखौसो फरेनार मानसिफ्रा गिदिर मानसि। साख्रियाल होननानै बुङोबा नोंबो आंबो साख्रि मावालासिनो थायोबा इन्डियाखौ बोरै सालायगोन? नाथाय गासैबो साख्रियालखौ बुङाखै। जेरै माखासे फिसा फिसौ साख्रियालफोरखौ फरेनारफ्रा बायो, माने दरमाफ्रा 50,000 1 लाखल' मोनो, फरेनारफ्रा सप्तासेयावनो 1 लाख 2 लाख बाहायो। बिनि थाखायनो साख्रियालफोरखौ, जायफोर फिसा फिसौ साख्रियालफोरखौ फरेनार सिख्लाफ्रा खाथियाव साफिया। जायफोर कम्पानि मालिक, बेफोरनि खाथियाव फरेनार सिख्लाफ्रा साफियो। बेबायदिसो आं खोनाबोबाय। जेब्ला NDP आफादाव दंमोन अब्ला फरेनारफोरनि खुगानिफ्राय खोनाबोदोंमोन, गाव गावनि खोमाजों खोनाबोदोंमोन। बेबायदिसो आं फेरेंगा सारनि बुंनायखौ हमदांनो हाबाय। जों दिनै BTC बिटिआराव बा बर'फ्रा साख्रि मावाबा उफाय गैया। खेथि आबाद मावनो थाखाय, कम्पानि खुलिनो थाखाय थाखा फैसा नांगौ। थोजासे बर'फोरनाव आखायाव रां गैया, कम्पानि मालिक जानो हाया, खेथि आबाद मावनो हाया। बिनि थाखायनो दिनै सान हर XNDPआनो जा, सोरबा समाजनि गेजेराव रायजो राजाफ्रानो जा, जायफोर आबसुनि समाव खस्थ' खालायबोनाय, जायफोर बर' सेंग्रा सिख्लाफोर हर सान साख्रिखौ नेनानै थाखानांगोन।